प्राइमारि UPPL दोलोनि बानजायनायाव दिनै जोङो आस्राबारि बाथौ थानसालिनि गासैबो दैदेनगिरि आरो माइनाव बिमा बिथांमोनजों जों जथायै गामिनि जौगाथायखौ लानानै जोङो दान्दिसे सावरायनायनि हाबाफारि लादों। बेजों लोगोसे जोंहा बेवहाय जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय जोंना 11 लाखनि मोनसे खामानि हरदोंमोन। बिनि गोथार हाबाफारिखौबो दरजा बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। गोजोननाय मोनदों। जोंनि 11 नं चिरां दुवारावहाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेसेबां मानि जौगाथायनि खामानिफोर दङ, बे खामानिफोरनि फिथा होनायखौ जोङो बावैसोनो फोजोबनो नागिरदों। गतिके खामानिखौ जों फारि फारि मावलांबाय थागोन। जोंहा मावनाय दांनाया जेब्लायबो जोबा, मानसिया जेसेबांसिम थांनानै थागोन एसेबांसिम प्रिथिबियाव मावनांगौ खामानिया थाबाय थागोन। नाथाय बेनि गेजेराव बयनिख्रुइ गोनांथिया जादों जोंना हारिनि खौसेथि। दा हारिखौ लानानै गोबां मानसिया दिनै जोंखौ बर' हारिखौ लानानै बोखावफ्लेनायनि सिन्था सरसा खालामनायखौ जोङो मोनदांनो मोन्दों। राजखान्थिक भाबै, समाजखान्थिक भाबै, अर्थनैतिक भाबै जोंखौ बोखावफ्लेनो नागिरदों। बेनिफ्राय सांग्रां जानायनि सम मोनसे फैदों। गोथैबारि बाथौ थानसालियावहाय दिनै मोनसे टयलेट मोनबाय नोंथांमोना माबायदि गोजोननाय दं? आच्चा, जोंनि बे आस्राबारि गोथैबारियाव माने सिगांनिफ्रायनो जोंनि माने धोरोमनि मन्दिरा एसे गोदोसोनानै दंमोन। दा बावहाय जोङो दा नैबे जोंनि आस्राबारि BCDC नि सिङाव थानाय जोंनि बे आस्राबारि गोथैबारि गामियाव टयलेट मोननानै जों एसे मोजां मोनदों। मानो होनना बुङोबा फुजा फोरबो खालामनाय समाव बायह्राफ्राव खिला हासुला खालामनायाव एसे उसुबिदायाव फैयो नालाय, बेनि थाखायनो जों दा सारनिसिम गोजोननाय थादों। फैबाय थानाय समफ्राव आरो बेफोरबायदि हेफाजाब मोनजानो लुबैदों। फैबाय थानाय बुब्लियाव जों आसा खालामो सारा एसे मोजाङैनो आवगायलांबाय थानो हायो आरो जोंखौबो फिन सापर्ट खालामो। आरो जोङो सारनिसिम ओरैबायदि हास्थायदों आरो जाहाथे साराबो इयुनाव थांनानै थायो। आरो जोंनोबो दा जोंहा एसे जिरायसालिया प्रब्लेम, दा बेखौ हागौमानि सारा अननानै जोंखौ मदद होबावोब्ला गोजोननाय थागोन। नैबे बाथौ थानसालिनि थाखाय मोनसे खिखरसालि बेखेवना होदों। माबायदि गोजोननाय मोनो रायजो राजाया? जोंहा जोंनि आगोलाव जोंनि बे गोथैबारि आस्राबारि थानसालिया बहुद माबामोन, गरिबमोन। दा जोंहा रन्जित सारा जोंनि बे आस्राबारि बाथौबारि गोथैबारि जोंनि बाथौ थानसालियाव जाबायदि मोजां हरदों, जों बेखौ गोजोननाय थाबाय। आरो जेब्लाबो जोंनि बे आस्राबारि गोथैबारि गामियाव आरो मालाबाबो जोंनि बिनायखिनिखौ हरोबा आरो मोनोबा जों खुब गोजोननाय थागोन। दा आं बेनिखायनो बेखिनिखौनो रन्जित बसुमतारी रायजो राजानि थाखाय माबायदि मावदों होननानै नोंथांमोना दा जोंहा रन्जित बसुमतारीया दा जोंनि गामिनि बा बयनिबो गामियाव दिनैहाय मोजाङैनो खामानिखौ मावलांदों। दा बेनिखायनो आंबो गोजोननाय थाबाय। आरो जेब्लाबो जोङो बेनि आखाइनि माबाखौहाय जोङो माने मोनबाय थाथों आरो जोंखौ नाहरबाय थाथों। बिथांखौ फिन आरो बिसायख'थि गेलेफिनोबा बिथांखौनो देरहानो थागोन। जोंथ' उसुबिदा गैया। जेब्लानाखि जोङो बे बिसायख'थियाव जे देरहायोबा जोंबो खोब मोजां मोनगोन। जोंबो माने जोंथ' ना खालामा, माने जों बे रन्जित सारखौनो जोंनो नांफिनगौ होननानै जों दा बेखौनो मिजिंथि खालामनाय जाबाय आरो गोजोनबाय।